प्रेस्टेल गासिनिसिमबो जोङो दायो सफैबायना गहपुर हलंगी इटानगर रड ओमफ्राय राजघर होननाय जायगायाव ना जों दायो सफैबाय ओमफ्रायो जोङो फैनानै ना मायाव थाखां नोंसोरमोननो देखायना होनि बे न'आवनो दंफैयो जोङो रुमा बेहाय बिदि मोननै रुमावबो रुमजों खोथा गैला जायखिजाया जों साब्बायाव पार नाइट 500 चार्ज खालामदों आरोना मालिकआ बर'आनो स' जोंहा बिराद फायदा जाबाय माने जों दायो साहा लोंगोन ना एसे आंनि ओमफ्राय नै फिथा मावदों जाहैबाय आब'आ लावदुम बिदि पारमानेन्ट नङा माने दखाना बे खाथियाव प्रग्राम जादोंना ओमफ्राय बे प्रग्रामाव माने बिदि फानदों आरोना माइलाय माइयो बालाम माने नै बालामनो माने जाफेराखै आंबो सोर बायदों ओमफ्राय नोंसोर बायदो ओमफ्राय स्ट्रबेरिखौ मोनसे जानायावलाय राजघर बाजारनि स्ट्रबेरि लाना फैदों टेस्ट खालामनो माबायदि टेस्ट खालामनो नै माबायदि ओरैबायदि गोदै ना आं बेबायदि गोदै मोनजाफेराखै आरोना फार्स्ट टाइम एबारो राजघराव एसेबां गोदै स्ट्रबेरि वाव सोरो मा खानाय लोमदों कमप्लिट दुगैबायानो मोनायावनो इयावनो जादोंमोन आरो ना ओंखामखौ ओमफ्राय दा मालाथो जानगोन ओंखामालाय 10:30 नङा फिथा माबानि मा होनो थावनि फिथा सावदों आदसा नै एवथ'वाखै सावथ'वाखै थावनिखौ सावानोसै बिसिना दखाना नै बेनो बरिया अदालगुरि बाक्सानि नै मादैया दायो जोङो ना मेन प्लेसखौ जोङो एक्सप्लर खालामनो जों थांगासिनो बांद्राय मानसिबो फैथ'वाखै दानो मोजां जाखागोन ना गथ'खौ जोङो थांनि ड्रनखौ बायगोन र' लोगोआ ड्रन बायनो थिनगासिनो स' ड्रनखौ आं थाबैनो बायसिगोन नोंथांमोना ड्रननि फट'खौ आंनि भिडिअ'आव नुनो मोनगोन थाबैनो नैबायदि ओरै दखानाव मा मोननो नायहैनि जों दायो लोगोफोराबो दखान होदों थ'दो बे आंनि उनावनो स्ट'रा आङो दायो स्ट'रखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै स' आं गासिखौबो जोबजासे नायलांबानो जाबाय दे फार्स्टनिफ्राय बेसेबांथा स्ट'र दं आं गासैखौबो कभार खालामजोबगोन नै बेबायदि मोनसे टि सार्ट फानदों नैयाव बेयो मोनसे टि सार्टनिनो गोजाना बिदि नैबो टि सार्ट गोजा टि सार्टनिफोरो ना टि सार्ट ओमफ्राय नैयाव प्रिन्टिंबो दङ नै न'खौ मोजां नुदोंलै बिदि ओमफ्राय नैफ्राव ना मेसेज दङ मोजां लिरनाय नांगौ लांथां आंकोल बिदि मोजां मेसेज लिरनाय दंलाबायो काप दङ बिदि ओमफ्राय सेन्टि आबु मासे बिथांखौ मोननैसो बायना लाया मानो माखौबा मोजां दोबा ओरैबो टि सार्ट माइखौबो बायना लाया मानो कापफोर नांगौबा किफोर नांगौबा बायना लाया मानो ओंखायनो ओरै काप दङ मोजांथार नै बेफोरो बिदि ओमफ्राय ओरैबो स्ट'र माखासे दंजोबो हेल' प्राइस टेलर त्रिपुरा बाइबेल दखान जोबो आरोना गासिबो बेहाय बाइबेल फानदों ओमफ्राय नैयाव बिसोरनि ट्रेडिसनेल माला बिदि मोनो सेनकि बिदि नैबो बुक्सआनो बेयावबो मोजां सेनकि दङ फै बेयाव बुक्स गोजाना गासिबो बेयावबो केप बाइबेल बुक्स नैयो स्प्रे बिदि ओरै गोजा ओमफ्राय नैयाव ट्रेडिसनेल गस्ला बिसोरनि नैयो सुइटार ओमफ्राय नैयो बिसोरनि ट्रेडिसनेल लाग्रा आरोना बेयाव माबा माल लाना थांजाहैबायना खर'आव आलायनानै सिगां लायोमोन दा बांद्राय नुबांला थेवब्लाबो ट्रेडिसनेल ना नै बिसोरनि केबा नैबायदि जायो गानो बिसोरना अरुणाचलनिफोरा बिसोरनि ट्रेडिसनेल गोजा गासिबो इन्दिनि रिं दं बिदि रिं दङ दे लागोन ना मागोन लायोबा लादो मोजां दङ माबायदिया दङ लायानो दङ थौलाय नैयाव मोनसे मोजां फसायनाय मोनदों जोंना आदाया अबेहाय
100नो 100नो ते लागोन ना मागोन दा लाखियोलां tayo दा नांथ'ला ओरै स्कार्टफोराबो नै इयावना ओरै स्कार्ट मोजां दं लिभिं हब बे दखाननि नामा इदि ओमफ्राय नैयाव नै स्कार्ट दङ ओमफ्राय बाइबेल कभार बिदि बाइबेल कभारखौ आं मोनसे नांगौमोनलै गाबोन नायगोन र' माखौ फसायखो माबायदि किचेनदो नायदो बेबायदिखौ टे लादो दाम गोसा बेसेबां 300 250 लाया दाम गोसासो लानो लुबैदोंमोन जाग्राबो दङ नै दावदै ओरै टे लायबा लादो मोजां दै हेबु टि सार्ट दङ नै बेगाथ' मोजाङानो सिगां जों लांदोंमोनलै वाव बेगा मोजांथार सं आगोल जों बासिनायासो बोरैबाथारमोन मोजां नुदों आङो ओरै जानायनि ना नैथिंजाय सब जानायनि गोजा जानायनि सेक्सन दं ओरै नायलांबाय बांद्राय खाथियाव लांलालै आङो दै बांद्राय खाथियाव लांबाथाय बायनो लुगैयोना दामफोरखौबो सोंनो हाया खाथियावना बेनिफ्रायनो मोजां देखायना होनोसै आं ओरै प्राइस माखानायाव मोजां लिरनाय दं आरो ना बिराद मोजां मोजां मोनथारो एसेबां गोथाव गोथाव नै बिदि दङ सोरबा सोरबा जागासिनो मा होनदो खोनाया इसा फेमास नामा आदसा आदसा ओमफ्राय ओरैबो ओरै जानायनि गोजा सेक्सना ना ओरै जानायनि गोजा गासैबो मोजाङानो ओरै गासैबो जानायनि गोजा चावमिन मम' मा जायो आरो ना अबेसिनि दखानालाय चावमिन मम' जागोन र' बेयाव नारेंखल दै नारेंखला बेसेबां जायोबा मोनसेयावनो बेयाव मा जागोन दा ओरै मोजां मोजांथार दङ ओमफ्राय ओरैबो खोनाया अबेयाव टिचारा बेलेग साइडथिं दं खोमा आं भिडिअ बाना राय दै नै आं लोगो नालाय इसोर मा फानदो नै बिदि फानदो इसोरना फ्रेन्स फ्राइस नै बायदि फानदो बिसिना संग्राया नै बेनो खोमा नै सङो ड्रेस गाना दंखायो आरो ना मोजाङानो दा दसे थानानै जागोन जोङो माबाखौ जों मार्केट सेक्सनखौ एक्सप्ल'र खालामबाय ओमफ्राय दायो स्टेजथिं थांसै ना मार्केटआ एक्सप्ल'र जाबाय दायो ओमफ्राय जों दायो स्टेजथिं थांगोन मा बायखो आंगोल मा बायखो दायोसो लागोन बाइबेल दायो लागोन ना बाइबेल लागोन होनना बुंदों फुजायाबो टिचार मोननैसो फसायना दोनदों ओमफ्य जों दा स्टेजाव खस्थ' जायो नालाय लानायाव ओमफ्राय जोङो एसे थांनायाव नङाबाथाय गाबोनबो बायगोन आरो जोङो ना बिदि खालामगोन बिदि आइसक्रिम जानोसै उनाव फैबायानो अलमस्ट बेबायदि ओरैहाय केपासिटिखौ बिसोरो बुंदों आरो ना 2 लाखसनि केपासिटि पाब्लिकनि थाखाय ओमफ्राय कार पार्किंआ जाहैबाय बे कार पार्किं बेसेबां होनदोंमोन लायो 20,000 कार पार्किंआ टटेल 20,000 ओमफ्राय 2 लाखस आरो ना गासै मानसिफोरा जिरायनो हायो बिदि मानसिफोरा जाबायानो एसे थौ सफैबाय जों दायो जायगायाव आंनि उनथिंजा नाय फावसायसो थाबायनांसिगोन आं दा नोंथांमोनखौ देखायनो थाखाय ना स' चेनेलाव जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो नोंथांमोना अननानै चेनेलखौ अनसायदो साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना बे मा फानखौ लायो बयनो बिजाबा इयावनो लाखादों खोमालै रिसिमा लाखादोंसोथ' नै बुक्सखौ लानो नागिरदों इंलिसखौ हिन्दीखौ लाखागोन ना बिदि बुक्स लानो नागिरदों जायो बायदो बेसेबां मोननैजों इउके अथ'रिटिबो नामा 150 है हाँ 2 लाइन से पेमेंट करिए पेमेंट कर पेमेंट करो पहले दख'ना मिथिया भलेन्टार गोजा माथो लास्टआव ओंखारखायोलै
बेबायदिनो मानसिफोरा फैलांगासिनो ओरैबो ना मानसिफोरा फैलांगासिनो नैबेयाव ना कन्ट्रल रुमा नैबेनो बेनिफ्राय ओरै हरगोन जाहैबाय ना मेसिनफोरा नायदो नै एखबारे गेदेर गेदेर खाना बिखाया मा उलुंलांखायो जाहैबाय दामबाथाय मोसागासिनो मालाय